चिरांल' नङा बिटिआरआव थानाय गोदानै इनक्लुज जानाय रावबो मानसिखौ जोङो कमप्रमाइस खालामा बिथांमोनखौ जोङो बाहेरायाव बखनफिनखागोन आरो जायफ्रा जेनुइनलि हा गैजामारि मानसिफोर दङ बिथांमोननो होनायनि थाखाय जोङो थियारि जागासिनो दङ आरो चिराङाव दाखालि मोननै जायगायाव जानाय इभेक्सन बे इभेक्सननि जायफ्रा हा गैजाथारा बेखौ बावैसोनो जोङो होनानै बिथांमोननि हानि जेंनाखौ फोजोबनो नागिरबाय। हा गैयैया दासिम लिस्टआवथ' गोबां दङ गासैबो हा गैया होननानै जोंनि सिगाङाव फोरमान होनो नागिरदों खिन्थु बिथांमोना फोरमानलाइखौ होजोबनो हायाखै जायफ्रा फोरमानलाइ होनो हागोन बिथांमोननो हा होनायनि बेब'स्थाखौ जोंनि सरकारा आखायाव लाबाय। हानि बिबाङा जों एक्जेक्टलि खोन्थाथ'नाय जानाय नङा बेखौ जोङो माबागासिनोसो दङ सुगासिनोसो दङ।